बेलाइखोनो जोंनि पार्टी आईपीएफ दिनै ओंगै बेलाइखोनो खबर गाहाम जों दिनै ठीक 10:30 समाव दिनै आरो इउनियन मिनिस्टार ट्राइबल एफेयर अर्जुन मुंडा बायजों मालायखा बायजों गोबां मा कक सालायखा तै बतुनो बेलाइखोनो दिनै कग्रनो खानाय ब खानांखा जों गोबां इस्यु तै सालायखा दिनै एक नम्बर इस्यु के जों साका जों त्रिपुरा हास्टेगो दिनै लं टाइम जों सार्भाइव खायनो थानांगो दिनै हा रखा मा खायनाय आबो जों कक साका शेड्यूल एरिया न जों एलिवेट खायगै प्रमोशन दगै स्टेटहुड खायदि आबो कोनो जों स्टेज राय साका ब गाहाम खानाय दंखा जों बनो गोबां मा कक सामानि परेगो ब साका आं साइमानो नि दिनै गथाय बारावनि दिनै एसटी रनि प्रब्लेम न सारा भारतबर्षनो मायतलै दंगो आबो जों स्पेशल केयार जों दिनै एसटी रनि बागै जों खालायनाय हायम ब साका गताय गोबां माथिनि डेभलपमेन्ट पेकेज आं जों सागा दिनै प्राय 20-30 हाजार हाय दिनै बेकलग पोस्ट गोबां बेकेन्ट दंगो आबो जों फिलआप खायजाया थानाय 25 बोसोर बामफ्रोम सरकार आबो खायलांलिया आबो जों साका सेन्ट्रेल गभर्नमेन्ट रां रेखांख्लाय दिनै स्पेशल पेकेज रेखांखाय जों स्पेशल ड्राइभ जों दिनै एसटी रनि बागै जों खायमानाय आबो गावनो साका आबो ब सालायनाय सागो बेलाय खानांजाखा तै दिनै गोबां मा दिनै त्रिपुरा राज्यगो दिनै पाट्टा लेन्ड दिनै फरेस्ट राइटनि पाट्टा लेन्ड मा जागा राबर माकाइया आबो जों साका आबो ब सालायनाय आबो माकाइ अनबाङै जों दिसुननानै आबो जों सालायखा आबो जों दिनै स्टेट गभर्नमेन्ट बा दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जोंनो राबर कायरैया दिनै पाट्टा लेन्ड आबो जों सालायखा बेखौ बसाव आबो काइमानो जों आबो जों स्टेट गभर्नमेन्ट सालायनाय हायनि बसाका तै बसाका दिनै गंथाय बारानो नायनि खायनाय बागै बर' अल इंडिया को बर' काचा कमिटी खायजा दंगो अब दिनै गवर्नर स्टेट गवर्नर बाहायनो अब मेम्बार ब फाइनाय मासोनो अल इंडिया बर' गवर्नर रक कन्फरेन्स लायलायनाय कन्फरेन्स लाय ब सानाय जे दिनै त्रिपुरानि बागै स्पेशल ब नजर नाय साका तैबो ब कसा दिनै हाई लेवल मनिटरिं कमिटी खायजागमानि अब रिपोर्ट बुमायाखो ब बनो जासाय खायनाय सागो गाय आ कमिटी नि बिसिंतै गोबां मा सामं तांजांनाय आहायरं ब साका तैबो एकलबे स्कुल जों जे खाय तलाय माने आबनो ब तैबो ब गाहामखौ नायनाय त्रिपुरा राज्योआव एकलबे स्कुल न ब बर' सागो अब बर' सालाय दंगो अब नाम साको ब सेन्ट्रेल हयते अब डाइरेक्ट नायजागनाय नि नवोदय सिस्टेम खायै आबनो चालक जानि ब साका आबलाय गाहामकक ब नवोदय पेटार्न खायखांख्लाय दिनै एकलबे तैबो डेभलप होनाय तैबो हामनाय आबरो बकक साका बनि बागै जों दिनै आरो जों खरकबा जों आरो फायखा दिनै अर्जुन मुंडा बायजों मालायखा ब बेलाइखोनो दिनै बागै खायरकजाक ब नाकिनि खायनाय सागो आबो जों बेलाइ हामबाय दिनै जों आरो दिनै जितेन दङ दिनै एजिएस मंगल दङ दिनै एजिएस शुक्लाचरण एजिएस दिनै मिन्टु दिनै सेन्ट्रेल कमिटी मेम्बार जों खरकबा जों बबाय मालायखौ प्राय 1 घन्टा जों बय कक सालायखा ब बेलाइखोनो खानांगै ब जोंनो साका ब फाइनाय मास रगो ब त्रिपुरागो ब फाइफे मानो फाइनाय सेप्टेम्बर मासाव ब नर्थ इस्टआव फाइनाय आरो बिसिङो त्रिपुरा बाहायनो ब बिजित खायनाय ब कक साका आमं जों बेलाइखो दंथकजाक आं खागावो दिनै कताल दिनै मिनिस्टार ट्राइबल एफेयर मिनिस्टार इन्डियानि अर्जुन मुंडा बेलाइ बरक गाहाम बेलाइखोनो जोंनो ब खारियकजाखा बनि बागै आं खागावो बनि समायो जों गोबां मानसिनि गंथाय बारा त्रिपुरा सारक डेभलप बुंनाय होनो आं बिहास लायो हामबाय